दिनैनि भिडिअ जाहैबाय जोंहा बोरमा बेदर लाबोदों। बोरमा बेदरा ओरैबायदि मेजेमनाय बोरमा बेदर संना जानायनो गोबाव जाबायमोन बोरमा बेदर जायैया। ओमफ्राय नै संना जानायखौथ' बयबो रोंखायो नालाय, अब्लाबो आं भिडिअ शेयार खालामनोसै होननानै भिडिअ बानायनाय जाबाय। ओरैबायदि मेजेम आरो 750 केजिनि आधा केजि लाबोदों। आधा केजियानो थोयो जोंना सानै जानो, खननै जानो हायो आरो सानैल' नालाय। नोंथांमोना एसे नायदो आंनि भिडिअखौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै थायो, साबस्क्राइब खालामनानै होआ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक कमेन्ट खालामनानै हो, अननानै शेयारबो खालामनानै हो, जाहाथे नोंसोर एसे सापर्ट खालामोबा जाहाथे जौगालांनो हानाय बायदि। नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम दे अननानै। मोजांखा टेस्टि संना जानायसै। एसे दोननोसै ओमफ्राय एसे संनोसै। आंनि रोंनाय हासबेन्डआ संनो नागिरबाय बेखौहाय। बोरमा बेदरखौ सुनानै होबाय आङो। सामब्राम गुफुर जिरगासिनो दं। सामब्राम गुफुर हाइजें देनोहाय। ओमफ्राय बेखौनो संनोसै ओंख्रिखौ संफिननोसै। आंनि बदल बे संबाय नै। दिनैहाय बोरमा बेदरखौ संगोन होननायो। सामब्राम आलु गिदिरखौ होगोन नै, गिदिर दं नै, ओरैबायदि गिदिर आखाइजोंनो हमफिननो हाया। ओरैबायदि दुस्ट' एकदमबारे। ए राजा हाय होन मामि। नै टिभिसो देखायबाय नोंखौ मा होनगोन मानसिफ्रा? हाय हर लोगोफोर। आं सामब्राम गुफुर जिरदों होन। ओरै नाय मामि मामि नै ओरै नुलाय नै। नों संदो होमबालाय। नों संदो, ग्रिसा संदो। सामब्राम गुफुर बेखौ होगोन नै, गथायैनो होगोन बेखौ। ओमफ्राय देनानै होबाय। ओरैबायदि गोसा ओरैनि बानलुआ बांद्राय बावगानोसैयो। गोसा जागोन खोमा। बोरमा बेदरानो मेजेम ना, ओमफ्राय मेजेमखायनो थावखौ होआखै, एसेल' होबाय नै। सामब्राम गुफुर हाइजें होनानै लगायनानै दोनबाय। आङो लोगोफोर न'निफ्राय लाफा बेगर लाबोदोंमोन, लाइ बेगर लाबोदोंमोन, बेगर लाबोदोंमोन। ओरैबायदि खस्थ' खालामबाय हा थुसेयावनो आरो फोबाय आङो। फोनानै बेरबायबो लाफाया। ओमफ्राय अयथासार जोथोन खालामबाय आरो। जोथोन खालामबाबो लाफाखौनो मोनजायाखै खनसेबो। ओरैबायदि मास मोननैसो जाबाय आरो लाफाखौ फोनानैहाय। जेजेननायनि उनावहाय आं फोदों लाफाखौ। ओमफ्राय लाफाया बेरो एकदम हासार गैयाना ओरैनो हाया, एकदम रानस्रावस्राव जायो, बुस्रावस्राव जायो। ओमफ्राय लाफाया जाखांनो हाया आरो। ओमफ्राय हासार होबाय आङो, हासारबो होबाय।
हासार पेकेट सोलायनानै होफैदों आङो 70 थाखानि बायनानै 70 थाखा लादों मोनसे पेकेटसेयाव ओमफ्राय हासार होबाय हासार होनानै हासार होबाबो एकदमबारे मिनिस जायाखिसै आरो हायानो गोराखा नालाय एकदमबारे रानख्राङो एकदम गोरानो अन्थाइ बायदि जायो आरो सिफ्रुबाबो एकदम बाला जायो आरो ओमफ्राय लाफायानो एकदम गोरलैनो आंगोनो नोंथांमोननो एसे खिन्थानो होननानै आङो लाफाखौ देखायनो नागिरदों आरो नोंथांमोना नायदो आंनि लाफाखौ जानो लुबैबाय आङो अमा बेदरजों जानो लुबैबाबो मोनजायाखिसै आरो खाफाल गैया ओरैहाय बेंगालरावथ' मोनाना मोनो ना मायो आंथ' मिथिया लाइखौथ' मोनो ओमफ्राय लाइया ओरै जोंनि बायदि मोजां जाया न'नि बायदि लकेल जाया बारा गोथाव जाया खायसे खाथिहांसो मोनजानाय मोनो आङो मोनो मोननायालाय मैथाबो मोनो ओमफ्राय लाइबो मोनो आरो मोनजोबो गासिबोनो ओमफ्राय लाफाखौ मोनो ना मोना आंथ' मिथिया आरो मोनसेयाथ' सालानिसोखा लकेल नंखाया नोंथांमोना नायदो आंनि लाफाखौ नै दाथ' बेनो आं थुरुमजाना मा होनो बे फिथाइखौ आङो दैयाव होनानै सिग्लिनानै बिनि बिदैखौ आङो सारदों ओमफ्राय बिगाबखौबो होदों आङो तुरमुस ना मा होनो तुरमुस फिथाइ तुरुमजा नङा तुरमुस फिथाइ ना मा होनो बेखौहाय तुरमुस फिथाइ होनखायो वाटारमेलनखौ ओरैबायदि खस्थ' खालामबाय आङो ओमफ्राय मोनजायाखै आरो दाबो नैबे लाइखौहाय मोनजाबाय आरो खननैसो मोनजाबाय फांथामल' खालायना ओमफ्राय बिलाइखौ गुवार गुवार खालामनानै खननै खनथामसो जाबाय आरो दाउ बेदरजों बे बानलु फिसा बानलु फिसा बियो बानलु फिसा होनो बानलु बोरदोनबो होनो ओमफ्राय बानलु जोगोनारबो होनो आरो खायफा खायफानि जायगायावहाय बानलु बोरदोन बानलु फिसा लाइ ओमफ्राय लाफाया नै बियो माला मोनजाबावगोन नै अमा बेदरजों गैया नैहायबो बानलु फिसा दङ जायगायासो खस्थ' जानायासो आरो नैबे बानलु फिसाया देरबा बानलु फिसायाथ' मोजां जादों नै ओमफ्राय लाफायासो एकदमबारे खस्थ' मोनजागोन ना मोनजाया होनगासिनो दङ लोगोफोर आं नोंसिनोहाय लाफा देखायनो होननानै भिडिअ बानायदोंमोन बे समावनो लाइना थांनानै होबाय खननै थांदों ओमफ्राय खनसे थांबावबाय आरो दसे थानानै 1 सेकेन्डनि उनाव आरो फैफिनलायबाय आरो थांलायबाय बिदि जाबाय थाबाय खननै जाबाय नोंसिनि लाफा देखायनो नागिरनाया ओरैबायदि कारेन्टआबो गाज्रिथार फिसाजोआ गेजेरनि दङमोन बेयोमोन ओमफ्राय आं ओरै बिफाया माबायाव दंमोन माबा भिडिअ संनो नागिरदोंमोन ओमफ्राय लाइना थांना होबायना स्रोदनो जा खारबाय गिनानै ओमफ्राय नै दा लाइन फैबायना आङो ओरैसो नाखौहाय मैगं गायदों मामिया लोगोफोर ओंख्रिया मोनबाय नै ओरैबायदि गोथाव नुबाय नै मोनबायानो नै ओरैबायदि गोथाव टेस्टि जाखाबाय लोगोफोर ओरैबायदि गोथाव नुबाय लोगोफोर ओंख्रिखौहाय जोङो दायो जानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा बयबो थेंक इउ स' माच बाय बाय